खुलुमबाय बयनिसिमबो सानजौफुनि गोजोननाय आरो हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय। ओमफ्राय आं खावलायदों आंनि प्रेमजित नार्जारि इउटुब चेनेलखौ दासिमबो माने साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। ओमफ्राय माने बेल आइकनखौबो माने दामनानैहाय होदो आरोखि, जाहाथे माने गोदान गोदान भिडिअफोर लाबोनो हायो। दिनै आं भिडिअ लाबोगोन, बियो जाहैबाय मोनसे इन्टारेस्टिं, मोनसे खोनासंथाव आरो बेबायदिनो दुखुनांथाव। दायो फैदो माने भिडिअखौ जागायनोसै। बे समावहाय खोनासंदो आरो लोगोफोर, हामबायसै। बबाव थांदोंमोन नोङो? आं औ दाथिंगाव। सोरनाव थांदोंमोन नोङो? दाथिंगाव ओमफ्राय दांसोबारि। दांसिबारियाव थांदोंमोन। ओमफ्राय फेरेंगानाव। मानो थांदोंमोन फेरेंगानाव? फैसा बिना लायनो। औ गैया, हरा। हराखै? ओहो। ए बे दाथिंगावनो हरो सन्जया। मैने हरनो? दाथिंगाव। दाखिनिगावने? बेखौ हरो। दे दे दे। ओमफ्राय नैबे दांसोबारिबो हरो। औ हरखायाखै एसेबो? बे फेरेंगानाव गैया, हराखै। नों खनबेसे थांखो फेरेंगानाव? हाब थांगासिनो। हरखाया? हरा। ओमफ्राय मा बुङो बियो? फैसा गैया, दाफैदो होनबाय थायो। मालाबा दाफै होनो। दाफै होननानै बुङो? औ। फैसा गैया होननानै बुङो? गैया होनो। ओमफ्राय मा बुंबावो बियो? आरो मालाबा दाफैदो दा होनलायबावो। फैगोन आं मिथिया होनदां आङो। बिदि होनदों? बै माबाखौ लेंहरगोन आं, आर्मिखौ लेंहरगोन होनलायो। आं फैगोन होननानै बुं, आं फैबाय थागोन होननानै बुंदोंनो? औ। दे दे दे, हामबायसै बिदिबा। नोंनि न'आ बहायथो? बे माबा बलिं बिजामोननि खाथियाव। आमलायबादा? थालबारियाव। औ। दखान गुदियावनोखा। दखान गुदियावनो? दे। नों मा खालामबायमोन बे फैसाखौ मोनब्ला? बिजि सुजानायमोन? बिजि सुजानायमोन। औ। सिगां सायो। बिजि सुजागौमोन आरोखि ना? दे दे दे। आरो आंनि उदैयावबो आखाइया हामाखै। औ दे दे दे। दे बिदिब्ला सासे बेक्तिनिफ्राय खोनानो मोनबाय, बिथाङा माने फेरेंगा सारनावहाय फैसा बिना लायनो थांदोंमोन। बिदिनो माने देहाया उसुखखाय बेबायदिनो बिजि सुजानो, मुलि जानो थाखायहाय बेबायदिनो बिथाङा फैसा बिना लांनो थांदोंमोन। ओमफ्रायहाय माने फैसाखौ बियो हराखिसै, फैसा गैया होननानै बुंदोंनो। नाथाय माने बेफोरबायदि दुखु दाहाजों नांथाबनानै थानाय, दुखु दाहाजों गेब्लेनानै थानाय सासे बोराय आरो बेबायदिनो बेमारि मानसि, सिनस्रि सानाय, बेबायदिनो आजार गोनां मानसिया फैसा बिना लायनो थांदोंमोन आरोखि, मुलिफोर जानो थाखायहाय। नाथाय फैसा गैया होननानैहाय होनहरदों जाहैदों आरोखि। बेबायदिनो सासे गेदेमा जानानैहाय माने एसेसो 500सो बा 1000सेसो बेबायदिनो दैहोहरनोला बिथाङा ओरैबायदि गोजोनगौमोन आरो, ओरैबायदि सान्थि मोनगौमोन आरोखि। सान्थना एसेसो हरोब्ला आरोखि, गोजोननाय आरो सान्थिखौ मोनगौमोन आरो एसेसो दैहोहरनोब्ला आरोखि। सिबाय बेस्रा माने ओरै आमलायबादा, चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ओरैहाय आमलायबादा गामिनिफ्राय बिथाङा बेबायदिनो गारि भारा गारलायनानैहाय थांदोंमोन। दा माने मोननो नालागे माने बिहा दिनैहाय खरसासो जाबाय आरोखि, गारि भारा थांलाय फैलाय बेबायदिनो जाहैबाय आरोखि। बेनिखायनो हरनांगौमोन आरो। ओमफ्रायो बेबायदिनो डिपुटि चिफआथ' सिगांहाय जायनो थाङो बेबायदिनो बियो हरनोमोन आरोखि। डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया सिगांहाय सरखार दानाय समावहाय, सिगांनि समावहाय 17 बोसोर बेबायदिनो देश सासन खालामबोनाय समावहाय, देशथ' नङा माने बिटिसिखौ सासन खालामबोनाय समावहाय डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बेबायदिनो 17 बोसोर बिटिसिखौ सालायबोनाय समावहाय जायनो थाङो बेनोनो माने बयनोबो एफा एफा हरनोमोन आरोखि, हरनि गैया आरोखि। बयनोबो हरनोमोन, बोरायानो जा, सेंग्रायानो जा, सिख्लायानो जा, सोरबा बृद्ध मानसियानो जा,
बयनोबो बियो माने गारि लालायनानै थाङोमोन आरोखि बयबो एफा एफा हरनोमोन आरोखि बयबो नाथाय दिनैहाय जों नुनो मोनबाय बिटिआरनि जि फरेस्ट डिपार्टमेन्टनि फेरेंगा सार बिथाङा बेबायदिनो बयनोबो बेबायदिनो बयखौबो बेबायदिनो हरना लासे थगायो जाहैबाय आरोखि जोंनिसिम बेबायदिनो गोबां बेबायदि रिपर्ट दंफैयो आरो बेनिखायनो खावलायदों सार नोंथाङाबो जायखिजाया थाङा मानो जायखिजाया माने दुखु दाहा दुखुथिया थाङा मानो माने गैयाब्लाबो 1500 दैहर आरोखि अब्ला माने पाब्लिकफ्रा जोबोद गोजोननाय मोनगोन बिथाङाबो बेबायदिनो बिथांमोनाबो बेबायदिनो गोबां सहाय होबाय बहुत होबाय बेबायदिनो होनांगौखौ होबाय देरहा होबाय बेनिखायनो माने पाब्लिक जानायखाय बयबो आसा थायो आरोखि ओमफ्राय नों फेरेंगानो भटखौ होयोना होले होलालै होले होले मान होले बे बलआवहाय जोङो गोदोनिफ्रायनो गैया हनै दाबो होआ थगायोबा थारा लेंहरो ओमफ्राय फिसाला होखोमायो नों फेरेंगा होआ नुदों आङो गैया होनो दे दिला हामबायसै दे